खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो सानफ्रोमबो फुंबिलि समाव बे चेनेलाव गोदान खौरां लाबोबाय थानाय जायो। बेनिखायनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो बे चेनेलनि गेजेरजों खौरां नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव। दिनैनि गिबि खौराङावनो दङ आसाम पुलिसआ डाक्टरनि नंखाय सिनायथि होनायनि दायाव सानै सुबुंखौ खादों आरो नंखाय फोरमानलाइफोरखौ जब्द खालामदों। सिलचर पुलिसआ सानै नंखाय डक्टरनि हेंथायै केस रेजिस्टार खालामदों। सिलचर पुलिसआ सानै सुबुंनि बेरेखा केस होदों, जायफोरनि सायाव डाक्टरनि महर लानानै आरो मोजां मेडिकेल रोंगौथि गैयाजासे बेरामिफोरखौ फाहामथाय होनायनि अजद होनाय जादों। सिलचरनि सेकेन्ड लिंक रडआव थानाय पंकज चौधुरीया थगायनानै गावखौनो मुलि, गेस्ट्र'एन्टेर'ल'जि आरो डायबेटिस मेनेजमेन्टनि रोंगौथि गोनां होननानै दाबि खालामदों। बिथाङा साइनबर्ड बाहायदोंमोन, प्रेसक्रिप्शन होदोंमोन आरो रेजिस्ट्रेशन नं 24147 नि सिङाव नंखाय मेडिकेल डिग्रीखौ दिन्थिदोंमोन। नाथाय उनाव पुलिसआ फोरमान खालामो दि बे रेजिस्ट्रेशन नम्बरआ गुबैयै उत्तर प्रदेशनि सासे आयेन गोनां देहा फाहामगिरिनि, जाय MBBS, MD आरो DMनि रोंग'थि दं। दायनिगिरिनि खामानिफोराव थगायनाय, जालसाजि, नंखाय सिनायथि होनाय आरो आयेन बेरेखा मुलि बाहायनाय दं होनना सिलचरनि SSPआ बुंदों। नेशनेल मेडिकेल कमिशन एक्ट 2019, मेडिकेल काउन्सिल एक्ट 1999 आरो इन्डियान पेनेल क'डनि सिङाव केसफोरखौ जागायनाय जादों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। कालाइनाव गुबुन मोनसे सिग्रोमनायाव पुलिसआ MBBS डक्टर महरै सिनायथि होनानै बसन्ती फार्मासिनि सिङाव बेरामिफोरखौ फाहामथाय होगासिनो थानाय सुबीर चौधुरीखौ खायो। बिथांनिफ्राय नंखाय लेखा बिलाइ आरो गुबुन मुवा बेसादफोर जब्द खालामनाय जादों। बिथाङा सासे बेरामिखौ नायबाय थानाय समाव हमजादोंमोन। बिथांहा जेबो गनायजाथाव रोंग'थि गैया होनना SSP महतो बिथाङा बुङो। पुलिसआ सुबुंफोरखौ फाहामथाय होनायनि सिगां डक्टरनि सिनायथिखौ नायनो खावलायो आरो निम हकिमफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानायनि खोथा होदों। नैथि खौराङाव दङ बङाइगावआव AGPनि सासे दैदेनगिरिखौ बुथारनाय जाथायजों लोब्बा थानाय साब्रै सुबुंखौ हमनाय जादों। आसाम राम पुलिसआ आसाम गण परिषद AGPनि दैदेनगिरि मुजाफ्फर हुसैनखौ बुथारनाय जाथायजों लोब्बा थानाय साब्रै सुबुंखौ खादों। बिथांनि गोथै सह'खौ 6 सेप्तेम्बर खालि बङाइगाव जिल्लानि सिङाव थानाय अभयापुरीनि बरनारिखलायाव मोननाय जादोंमोन। पुलिसआ फोरमायो दि गिबि नायबिजिरनायाव मिथिनो मोननाय जादों दि हुसैननि थैनाया मोनसे बुथारनाय। अभयापुरी पुलिसआ मोनसे केस नं 212-25 थिसनो आरो सन्देह गोनां सुबुंफोर लुटफारुल, रफिकुल, महबुबुर आरो मेहबुबा यास्मिनखौ 72 घन्टानि गेजेराव खायो। मावख'आरिफोरा बुंदों दि बुथारनायनि जाहोनखौ दासिमबो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बिथांमोनहा बे बाथ्राखौ रोखा खालामाखै दि बे बुथारनाया राजखान्थिजों थुलुंगा थानाय ना गावारि दाङाबाजिजों सोमोन्दो गोनां। बे समावनो हुसैननि नखरा बेखौ मोनसे राजखान्थियारि खैसार होननानै दाबि खालामनानै बे जाथायखौ राजखान्थियारि बुथारनाय होननानै बुङो। थामथि खौराङाव दङ धुबुरी बिजिरसालिया सासे उन्दै गथ'साखौ आथोनारि सोमोन्दो लाखिनायनि दायाव 20 बोसोरनि साजा फोसावदों। धुबुरी बिजिरसालिया 55 बोसोर बैसोनि शफिउद्दिन आली उर्फे बासुखौ 7 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव 20 बोसोरनि गोख्रों जोबथेसालिनि साजा फोसावदों। लोगोसे 15,000 रां जरिमाना फोनांनाय जादों। जुदि जरिमाना होआब्ला बियो आरोबाव 2 दान जोबथेसालियाव थाबावनांगोन। 9 सेप्तेम्बर खालि उफ्रा सेसन बिजिरसालि आरो स्पेसियेल कर्ट पक्स'नि स्पेसियेल बिजिरगिरि रिनि भारालीआ बे रायखौ होदों। बिद्यापारा पार्ट 2 नि थागिरि बासुखौ आथोनारि अपराधनिफ्राय गथ'साफोरनि रैखाथि पक्स' आयेननि सेक्सन 6 आरो इन्डियान पेनेल क'डनि RW सेक्सन 376A(b) नि सिङाव दायनिगिरि हमनाय जायो। ब्रैथि खौराङाव दङ श्रीभूमि फरायसालियाव भारत रत्न डक्टर भुपेन हाजरिकानि सावगारिखौ गाज्रि खालामनायनि थाखाय गाहाय फोरोंगिरिखौ सासपेन्ड खालामनाय जादों।
श्रीभूमि जिल्लानि सनातुला एमइ फरायसालिनि फोरोंगिरिजों बानायनाय भारत रत्न डक्टर भुपेन हाजरिकानि सावगारिखौ ससियेल मिडियायाव भाइरेल खालामनायनि उनाव आसामनि मोनसे दान्थे बिदान्थे सोमजिदों। गोबां सुबुंफोरा बे आरिमुखौ मुंदांखा देंखोनि आइकनखौ मान गैयै होननानै मुं होदों, जायनि थाखाय गोबां सोंखारिनाय जादों। सोलोंथाइ बिफाना गाहाय फोरोंगिरि जियाबुर रेहमानखौ थाबैनो सासपेन्ड खालामनानै राहा लादों। बे दोनथ'नायनि थाखाय आसामनि गुदि सोलोंथाइ बिथोनगिरि DEE-नि गनायथिनि गोनांथि जायो। दोनथ'नाय समाव रेहमाना सिबिथायनि नेम बायदियै जिउ राहानि भत्ता मोनगोन, नाथाय बिथांखौ गावनि गाहाय मावख'निफ्राय ओंखारनो एबा जेबो खामानियाव नांथाबनो होनाय जानाय नङा। फरायसालिनि देरसिन फोरोंगिरिखौ उननि फोसाव बिलाइसिम फरायसालि सामलाय आफादनि गाहाय फोरोंगिरि आरो सोद्रोमा नेहाथारिनि बिबान होनाय जादों। बे हाबाफारिया हारिमुआरि आफादफोर आरो डक्टर हाजरिकानि मददगिरिफोरनिफ्राय गोख्रों फिनजाथाय सोमजिहोदों। बाथि खौराङाव दङ बासुगाव बिजेपिनि 13थि चिरां फरिसाधि बियाबनि बिसायख'थि सामलाय आफादनि मावख'खौ बेखेवबाय। इउपिपिएल आरो बिपिएफनि उनाव बिजेपि दोलोआ गावनि बिसायख'थि फोसावदिंनायखौ गोख्रों खालामनो थाखाय 13थि चिरां काउन्सिल बियाबाव बिजेपिनि बिसायख'थि सामलाय आफादनि मावख'खौबो बेखेवो। बारग' एमपि आरो चिरां जिल्लानि इनचार्ज पल्लव लोचन दास आरो जिल्ला बिजेपिनि आफादगिरि रतन चन्द्र रय बिथांमोनहा चिरां जिल्लानि बासुगाव नोगोरनि गाहाय लामायाव थानाय चिरां फरिसाधि बियाबनि 13 नं बियाबाव बिजेपिनि बिसायख'थि सामलाय आफादनि मावख'खौ बेखेवनानै होयो। मख'नो गोनांदि 22 सेप्तेम्बराव बिटिसि काउन्सिलनि बिसायख'थिया जागोन। जेसेबांनो बिटिसि काउन्सिलनि बिसायख'थिनि साना खाथिनिफ्राय खाथि सौफैनाय लोगो लोगो बिटिसिनि राजखान्थि दोलोफोरा गाव गावनि गोहोखौ दिन्थिनानै फोसावदिंनायाव मुखुब जानाय नुनो मोनो। फारसेथिं बिटिसिनि खुंथायाव थानाय दोलो प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल आरो हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ दोलोआ गोख्रों फोसावदिंगासिनो दं। फारसेथिं हादोरारि दोलो बिजेपि दोलोआबो बे हाबाफारिनि थाखाय थियारि जागासिनो दं। मैया बासुगावआव दोलोनि बिसायख'थि मावख'खौ बेखेवनानै दोलोनि बारग' एमपि आरो चिरां जिल्लानि इनचार्ज पल्लव लोचन दास बिथाङा बिटिसिनि सुबुंफोरखौ सरासनस्रा सुबुंफोरनि जौगाखांनायनि थाखाय बिजेपि दोलोनो भट होनो खावलायो। चिरां जिल्लानि 13 नं बिजेपिनि बिजाथि सोमखोर ब्रह्म बिथाङा बुङो दि बे बाराव चिरां जिल्लायाव बिजेपि दोलोआ सेथि मासि मोनगोन। बिथाङा बेखौबो बुङो दि दा चिरां जिल्लायाव बिजेपि दोलोनि रावबो बेरेखा गैया आरो बेनिखायनो चिरां परिषद बियाबनि 13 नं बियाबाव बिजेपि दोलोनि बिजाथि सोमखोर ब्रह्मनि देरहानाया 100% रोखा होनना बिथाङा बुंबावो। जिल्ला बिजेपिनि दोलोनि आफादगिरि रतन चन्द्र रयआ फोरमायनाय बायदिब्ला बिजेपि दोलोआ चिरां जिल्लानि मोन 7 काउन्सिल बियाबफोरनि गेजेराव मोनब्रै बियाबाव बिजाथि थिसनदों आरो मोनब्रै मासियाव गावसोरनि बिजाथिफोरनि देरहानाया रोखा होननानै दाबि खालामदों। जिल्ला आफादगिरि बिथाङा बुङो दि चिरां जिल्लायाव बिजेपि दोलोआ जाय बियाबफोराव बिजाथि थिसनदों बै बांसिन बियाबफोराव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावदिंनो फैगोन। 6थि खौराङाव दङ बिटिसि बिसायख'थि बिजेपि दोलोनि बिजाथि बनेन्द्र कुमार मुसाहारिया 100% देरहानायनि दाबि खालामदों। बिटिसि बिसायख'थिया खाथि सफैगासिनो दं। बे बियाबाव गोबां बिसायख'थि फोसावदिंगासिनो दं। भटारफोरनि गोसोखौ जै खालामनो थाखाय पबित्र बियाबनि बिजेपि दोलोनि बिजाथि बनेन्द्र कुमार मुसाहारिया मोनफ्रोमबो भट सोग्रा मिरुफोराव बिसायख'थि फोसावदिंगासिनो दं। क'क्राझार जिल्लानि 7थि पर्बतझरा बियाबनि बिजेपि दोलोनि बिजाथि बनेन्द्र कुमार मुसाहारिया भट होगिरिफोरनि गोसोखौ जै खालामनो थाखाय मोन 10 भिसिडिसि आरो मोन 92 बुथफोराव बिसायख'थि फोसावदिंनायखौ गोख्रों खालामदों। बिजेपि दोलोनि बिजाथिया मंगलाझरा भिसिडिसिनि मोन 8 बुथफोराव बिसायख'थि फोसावदिंनायनि हाबाफारि लानानै भट होगिरिफोरखौ फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव जौगाखांनाय आरो गोजोननि थाखाय बिजेपि दोलोखौ हेफाजाब होनो खावलायहरदों। बिजाथि बिथाङा बुङो दि सुबुंफोरनि गेजेराव अरायबो मोनसे गोरोन्थि बुजिलायनाय जानानै फैदों दि गासैबो बर'फोरा बिजेपि दोलोनो भट होआ, नाथाय दिनै मंगलाझरा भिसिडिसिआ मोनसे बड' सुबुं थानाय ओनसोल। बयबो मोनसे दोलो महरै ओंखारबोगासिनो। दा पर्बतझरा परिषदनि बियाबा थागिबि सुबुंफोरनि थाखाय रिजार्भ जाबाय। अब्ला गासै मुस्लिम भटारफोरा ट्राइबेल बर' बिजाथिनो भट होनो नांगोन। बेनिखायनो माइनरिटि मुसलमानफोरा जोबोद हेफाजाब होगोन मानोना बिसोर आंखौ मोजाङै मिथिगौ। आं खेबथाम एमएलए मोन आरो बै समाव गोबां माइनरिटि दैदेनगिरि आरो दैदेनगिरिफोरा आंजों दंमोन।
उनाव खायसेया BPF UPPLआव थांदोंमोन। दायो आंनि फारसे फैफिनबाय। आं MCLA बिजाथि जानो थाखाय जोबोद गोसो गुदुं आरो बिथाङा दा आंजों दं। बेखायनो आं खमैबो 10,000 मुस्लिम भट मोनगोन आरो 100% देरहानाया रोखा होनना बिथाङा फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। स्निथि खौराङाव दङ आसाम सरकारा हायार सेकेन्डारि आनजादाव 80% लाना पास जानाय फरायसाफोरनो स्कुटिखौ होसिगोन। राम केबिनेटआ हायार सेकेन्डारि स्कुल लिभिं सार्टिफिकेट HSSLC आनजाद 2025 आव 80% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो स्कुटि होनायनि बिथांखिखौ गनायथि होदों। मंगलबारखालि जानाय केबिनेट मेलनि उनाव आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बे थिरांथाखौ फोसावदों। बे स्कुटिफोरखौ डक्टर बनिकान्त काकति मेरिट एवार्डनि सिङाव राननाय जागोन, जायनि थाखाय बे बोसोराव गासै सा 11,250 फरायसाफोरा मुलाम्फा मोनगोन। बे हाबाफारिनि थांखिया सोलोंथायारि रोंगौथिखौ थुलुंगा होनाय आरो गोजौ सोलोंथाइनि थाखाय साबसिन खारथाइजों लोगोसे गुनगोनां फरायसाफोरखौ मदद होनाय। 8थि खौराङाव दङ चिफ मिनिस्टार्स रिलिफ फान्डआव गोबां अनसुंथाइ होदों। गिबि मन्थ्रिनि रिलिफ फान्डखौ हेफाजाब होनो थाखाय गोबां सुबुंफोर आरो आफादफोरा सिगांबोदों। JRT इन्डास्ट्रिज LLP नि बिगोमा मुश्री दीपक कायलआ 20 लाख रां अनसुंथाइ होदों। फारसेथिं श्री कामाख्या महन्त आरो श्रीमती संगीता महन्त बिथांमोनहा 5 लाख रां अनसुंथाइ होदों। गुबुन मोनसे थांखियाव आसाम स्टेट वेयर हाउसिं कर्परेसननि मासिगिरि श्री नीरेन बैश्यआ गावनि हानजाजों लोगोसे 10 लाख रांनि अनसुंथाइ होदों। चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गासैबो दान होग्राफोरखौ बिसोरनि उदार बिहोमानि थाखाय साबायखर बावहरो। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।